हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो गासैबो मोजां दङ दा बिग आपडेट सफैदों बेनो जाबाय रायजोफोरनि थाखाय जोबोर मोजां खौरां गुड निउसआ बेनो जे बबेबा मोनसे अफिसाव सरकारि अफिसाव जुदि रां बिदोंब्ला स' नोंथांमोना लोगो लोगो इनफरमेसन हरनो हागोन आरो लोगोसे बिथांमोनखौहाय एरेस्ट खालामहोनो हागोन स' माबोरै हागोन बेनि सायाव अफिसियेल आपडेट दङ नोंथांमोना भिडिअ नायजोबजासिम अब्लानो बुजिगोन बेनो जाबाय जोबोर मोजां लेटेस्ट आपडेटआ बेनो बबेबा अफिसाव जुदि नोंथांनिफ्राय रां लायोब्ला एबा रां बिदोंब्ला स' नोंथांमोना मा खामानि मावनांगौ बिनि सायाव लेटेस्ट आपडेट फैदों आसाम गभर्नमेन्टनिफ्राय स' लोगोफोर जाय नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेला गोदान साबस्क्राइब खालामना लानो हागोन माखासे लेटेस्ट आपडेट मोननो स' बिदिब्ला जों थांग्रोनिफ्राय अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय जों डिसकास खालामगोन मा सिस्टेमाव नोंथांमोना माने बे खामानिखौ मावनो हायो दा लोगोफोर बे जाबाय आसाम गभर्नमेन्टनि पर्टेल देन बेयावनो लिंकआ दङ डिसक्रिप्सनाव चेक खालामनो हागोन आरो जेब्ला साख्रि ओंखारो बेयावनो नटिस ओंखारगोन 22,000निया आरो बेखौ बुंदोंमोन जुलाइनि फर्स्ट उइकआव डेट मिन्स 10 डेजल'सै 10 डेजनि उनावनो नोंथांमोना ग्रेड 3 ग्रेड 4 हासिगोन मोनसिगोन अफिसियेल नटिफिकेसन जेराव क्लास 8 पासनिफ्राय डिग्री पाससिम स' लोगोफोर दानिया नोंथांमोनाहाय जायखिजाया ग्रेड 3 ग्रेड 4 होनाय लोगो लोगो साख्रि बुजिबाय दाना बे साख्रि मावग्राफ्रा जुदि नोंथांनिफ्राय रां जादोंबा रां बिदोंबा रां नोंथांमोननिफ्राय घुस लादोंबा स' बेयाव बिग आपडेट फैबाय आसाम स्टेटनिफ्राय जे बिथांमोनखौहाय एरेस्ट खालामगोन आरो स' नोंथांमोना एरेस्ट खालामजानो थाखाय माबोरैहाय नोंथांमोननि माखासे इनफरमेसनखौ मारै हरगोन देन बिनि सायाव मोनसे अफिसियेल आपडेट फैबाय नै बेनो जाबाय नोंथांनिफ्राय सोरबा सरकारि बिफानगिरि एबा मावफारिया घुस बिदों नामा स' बेयाव मोनसे आर्टिकेल लिरदों एन्ड बेयाव लग' दङ आसाम पुलिसनि लोगोसे स्टेट गभर्नमेन्टनि दङ अके स' नोंथांमोना हिडिंआव नायबानो जाबाय बेयाव नुनो मोन्दों स' बिथांमोना मोनसे नटिस खालामदों वार्निं हरदों स' बेखौ नोंथांमोना खिन्थाहरनो हागोन बेनो जाबाय वाट्सएप नाम्बाराव अके बेयाव नोंथांमोनाहाय अननानै जोंनो खोन्थाहर होनना बुंदों अके जास्ट बेयाव नायदो नै फार्स्टआव दं वाट्सएप नाम्बार सेकेन्डआव दङ टल फ्रि नाम्बार बेयाव नोंथांमोना कल खालामनो हागोन बा वाट्सएप खालामनो हागोन आरो जाय बिथाङा नोंनिफ्राय घुस लादों एबा लानो नागिरगासिनो एबा बिदों स' नोंथांमोना बेयाव लोगो लोगो खिन्थाहरनो हागोन लोगोसे दङ कन्ट्रल रुम दङ स' बिथांमोना कल खालामबाबो हमगोन बेयावहाय फारियै दं वाट्सएप नाम्बार दङ टल फ्रि दङ बेनिफ्राय कन्ट्रल रुम दङ NSPबो दङ स' बेनिफ्राय SP दङ आरोबाव मोनसेबाव 1 and 3 दङ बेनिफ्राय जोंहा मोनबावदों गाहायाव एडिसनेल SPबो दङ अके स' बेनिफ्राय नोंथांमोना मेल आइडिबो मोनदों बे होनाय गासैबो नाम्बाराव नोंथांमोना इनफरमेसनखौहाय हरनो हागोन माने खिन्थाहरनो हागोन आरो जुदि सरकारि अफिसाव जुदि नोंथांनिफ्राय रां बिदोंबा एबा घुस बिदोंबा माबा मोनसे खामानि मावनो थाखाय स' नोंथांमोनाहाय बेयाव नै माखासे भिजिलेन्सनि दङ वेबसाइट दङ बेयावबो नोंथांमोनाहाय खबरखौ हरनो हागोन दा बेनो आरो लोगोफोर जुदि बिथांमोना खबरखौ मोनोब्ला स' बिथांमोनखौहाय एक्सन लागोन आरो प्रुफ मोनोबा बिथांमोनखौहाय डाइरेक्ट सासपेन्ड खालामगोन जेल खालामगोन स' बिथांमोनखौहाय जायनोखि सरकारि साख्रि मावग्रा दङ दा बेनो आरो लोगोफोर जाहाथे बे माखासे फांसना मोजां सोलियो बेखायनो बेयाव नोंथांमोननि थाखाय माखासे इनफरमेसन हरदों जे जुदि नोंथांमोना बेफोरबायदि माखासे खबरखौ मोनोबा बे होनाय नाम्बाराव नोंथांमोना खिन्थाहरनो हागोन आरो स्ट्रिक्ट एक्सनखौ लानाय जागोन स्टेट गभर्नमेन्टआ स' बेनोमोन दिनैनि आपडेटआ एसे आलादा रोखोमनि नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोननो खामानि होयो